हेलो लोगोफोर, दायो जोङो मेडामजों आंजों अरन दान्दालि हाग्राबारियाव थांगासिनो दङ आरोना। जों मानि थाखाय थांगोन आरो नोंथांमोना नायलांबायल' था। दा जोङो मेडामजों आंजों अरन दान्दालि हाग्राबारि गेजेराव थांगासिनो दं आरो बे हाग्रायाव माजे समाय बेबायदिनो मैदेरफोरबो मोसा मुफुरबो थाफैनाय जायो आरो मैफ्राथ' अलरेडि दंखायो। हाग्रानि अमा मैफ्राथ' बे हाग्रायाव अलरेडि दंखायो आरोना। दा जोङो थांगासिनो दङ आरोना हाग्राबारियाव। नै हाब्रु जालायलायबाय आरोना। नै नेनानै लादो हाग्राफ्रा मा खुदै मुजुलायखोसो नुदों नामा? ओरैबायदि हाग्रा आरोना नै अरन दान्दालि हाग्राबारि आरो दा जों मानि थाखाय थांगोन आरो वाव, लामाफ्रा गाज्रि जोबसैरा, अखा हाबाय थाबाय जानालाय। दा जोङो थांगोन आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोना जों मानि थाखाय हाग्रायाव थांगासिनो दङ। दा थांगासिनो दङ आरोना जोङो हाग्रानो आरोना, मोनहैथ'वाखै जायगासिम जोङो थांगासिनो दङ। ओरैबायदि गोजानखा हाग्रायाबो। माथो जालायखो सनलामो थुनो ए। दा हाग्राबारि फैगासिनो दं आरोना जोङो। दाबो मोनथाराखै, हाग्राथार नै ओरैबायदि हाग्रा आरोना, धामाखार हाग्रा आरो जों थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोनाबो नायलांबाय थानो हागोन आरो जों मानो हाग्राबारि अरन दान्दालि बारियाव फैदों आरोना। रावबो गैया, जों सानैजोंल' फैदों आरोना लोगोफोर। ओरैबायदि अरन दान्दालियाव नै सुमलि थुला ना मा होननांगौ जाखो, लेप कभार गान्दु बायदिसिना बालिस बानायनो मोजांथार बे बुस्थुआ। सबसे अरिजिनेल थुला आरोना बियो। बेखौ देग्लायनि बोसोराव एसे खम नुबाय उरायनाया, मानो होनना बुङोब्ला अखानि बारा। बे हिसाबैनो बे सुमलि थुलाया एसे खम उरायबाय आरो हाग्रायाव। नङाब्लाथ' ओरैबायदि गुफुर जाजोबखायोमोन हाग्रायावनो बे सुमलि थुलाया आरोना। देग्लाय अखा बारानि थाखायनो एसे खम उरायबाय आरो बे सुमलि थुलाया। बनानै गेस होनो गगौमोनलै। सुरु फांसे हाजेनबाय आरोना हाग्रानि थाराय लोगोफोर। हाग्रानि थारायसो लांफैदों जोङो। मानो होनना बुङोब्ला दानि आथिखालनि मैगंफोरा बेबायदिनो गासैबो मैगंफ्राव मुलि गोजासै आरोना, मुलि होनायल' मोनसै। बे हिसाबैनो जोङो दायो हाग्रानि मैगंफोरखौ लांफैदों आरो थाराय। ओरैबायदि मोजाङै थाराय बिफाङा बेनो आरोना। नोंथांमोनाबा जाद्लायोना जाद्लाया? आलुजों जानांगौ आरो बेखौ। आलु होदो, ओमफ्राय लोगोसे टमेट' फिसाखौ एसे होदो। ओरैबायदि एवनानै जादो आरो बिदैबो जाजायो, फाजाबो जाजायो। ओरैबायदि गोथाव। अबे होद मैसो नामाब्रा? बे एंजोबखागौना बेलाय नोंनि साखाथिनिलाय? औ दङ, जाजायो। बेखौनो बायनानै जानाङो बाजाराव, गोरा। ओमफ्राय बेलाय बे गोरलैया बेलाय गुदियाव हाखा। नै सु गोजा गाहायाव गंनानै हादो। औ बिखौनो बायनानै जानाङो। आलुजों ओरैबायदि गोथावखा। हौरैजों थुसा सिनाबजों हौरै। औ अखाल मैदेर थाफैनाया बेयावनोमोन नै, बेयावनो दंफैयोमोन आरोना मैदेरा। औ बिदिखौनो लानांगौ, ओरैबायदि मोजांसो इयो। लाखेरा गोरलैल'खा नै, गोरलै। हौरै सिनाबथिंजाय दंबायोदां, गिदिर दंखायोमोन सिनाबजों। जागानैसोनि लांखानोसैलै। गैया, ओरै हाबथायना गारनाङा। नैबे गोरलैथार मोनसे बजाल' आरोना। नै बेयावबो फांसे रज'हांबाय नै। बियो देरबानो ओरैबायदि मोजां जासिगोन बियो। बेबायदिनो रज'यो आरोना बिफाङा। औ बिदि दानस'दो, एसे गोलाव लाजायो। सु गोजा नै, अयथासार सु दङ। माबा दङ, खाथा सु होनो ना मा होनो बेखौ? अयथासार सु दङना नै आथिङावनो ओरैबायदि हाबबावबाय आंनाबो नै, थै ओंखारलायबाय। अयथासार सु दङ।
दा गाइस बुस्थुखौथ' जोङो मोनबायानो जोङो दायो न'आव थांफिनसिगोन आरोना ओरैबायदि बिल्ला जोजाबाय सिला आसुगुरजों हायखाव जाबाय अब्लाबो फैसा गारनो गबाय आरो गैयाब्लाबो बेयावहाय 60 थाखा 80 थाखासो बासायबाय बेखौहाय बाहाग खालामनानै फानोब्ला 80 थाखासोनि दङ आरोना नै नायनानै लादो आरामसे दायो आलुजों टमेट' होस्रोलायनानै ओरैबायदि हाफ फ्राय होलायनानै जाहैसिगोन आरो नोंथांमोनाबो निस्सय मालाबाफोर बेबायदि बाजारफ्रावनो मोनो बाजारफ्रावबो मोनो बायनानै बेबायदि फ्राय खालामलायनानै जाहैनो हागोन आरो दा जोङो बेबायदिनो बुस्थुखौथ' मोनखाबायानो जोङो दायो थांफिननोसै हाग्राबारियावबो बारा थाबाय थाजाया दाख्लैफोरथ' गैयाबाबो हाग्रानिफ्राय बिराद मुफुरफोर फैदोंमोन आरोना दा लोगोफोर जोङो मैगंखौ लाखांनानैहाय बेबायदिनो दैलामजों ओंखारफैबाय आरोना बे दैलामानो जादों जाहैबाय खानामाख्रा दैलाम बियो एकदमबारे भुटाननिफ्राय फैयो खालामाथिनिफ्राय फैयो बे दैयानो थांनाय 2021आवबो खेदान्दा सिसुबारि गामिखौ ओरैबायदि सुरमार खालामदोंमोन आरोना जेरैनो खानामाख्रा ओरैनो खाना बायदि थाङो आरो बे दैया ओरैबायदि गोसोबायदि थाङो बोसोरावनो बेबायदिनो हालुं दैलुं हा हु बागान खुरखाला खुरखालि खालामो आरोना बैजोंहाय सौनानै लन्थिबारि गामिखौबो बेबायदिनो सुंगार खालामदों बे दैया दायो ओरैहाय परबजराजोंबो सौनानै बे दैयानो ओरैबायदि सुंगार खालामदों आरो दायो गिनांगौ गैला अबसे जोंहा प्रटेक्सन मोनबाय आरोना गोम गोमनो आङो नोंथांमोननो प्रटेक्सनखौबो देखायनि आरोना नायनानै लादो लोगोफोरनाय प्रटेक्सना बेनो आरोना लोगोफोर ओरैबायदि गोरा जायनि फलावहाय कारेन्ट बायदिया दैया फैब्लाबो बेबायदि प्रटेक्सनफोरखौहाय सौखानो हानाय नङा आरो दा गिनांगौ गैला अबसे नै ओरैबायदि ग्रेभेलनि प्रटेक्सन मोनदों आरोना जोङो दायो हाजारखिया दैया बाना फैबाय थाथों अब्लाबो बे ग्रेभेलनि प्रटेक्सनखौ सौखानो हानाय नङा आरोना नायनानै लादो नै ओरैबायदि टेनसन गैला आरो लोगोफोर दैया देरबाय थाथोंसै अब्लाबो टेनसन गैथ'ला आरो दा बर्थमान दा लोगोफोर थाराय मैगंखौ जोङो एसे जिरनानै लांनोसै खावसेखौ जों जिरनानै लांसिगोन मानो होननानै बुङोब्ला बेबायदि बिगुरिन लाङोब्ला एसे अजन जायो बे हिसाबैनो जोङो जिरनानै लांसिगोन अलरेडि दा आलुजों आरामसे लगायनानैहाय संहैनो मोननाय बायदि आरोना नोंथांमोनाबो निस्सय थाराय मैगंफ्राखौ जानो हागोन जोङो आथिखालाव बेबायदिनो बाजारफ्राव बेबायदिनो गोबांथार मैगंफ्रा बेबायदिनो मुलि होनायल' मोनसै आरोना बांसिनानो मुलि होनाय मैगं थाइगंफ्रा बे हिसाबैनो देहाफ्राव मानसिया थाबैनो बेमार जासै दायो बेफोरबायदि हाग्रानि मैगंफ्रा जेबो मेडिसिन होनाय गैयि हिसाबै ओरैबायदि मोजां भिटामिन आरोना दा जोङो एक्चुअलि मानसिया बेबायदि थारायखौ जानोबो गोनांखा बा प्रयजनखा आरोना बेबायदिनो थालिर फस्ला बेबायदिनो थाराय मैगंखौ मानसिया जाथारखानांगौ मानो होननानै बुङोब्ला जोङो बेबायदिनो अमा बेदर जायो अमानि बिगुराव थानाय सिंनि बे फिसा फिसा खोमोना उदै सिङाव हाबोना बे उदै सिङाव हाबनायखौ बेबायदि थारायफोरखौ जायोब्ला नोंथांमोना मालाबानि समावहाय थारायखौहाय जिरनानै ओरै सिफायनानै नायनो हागोन नै ओरै सिफायनानै नायोब्ला बेयावहाय मोनसे खुन्दुं बायदि ओंखारो आरोना बेजेनो बे खुन्दुं बायदि ओंखारो नै बे लावलायदों नै बे खुन्दुं बायदिया मानसिनि उदै सिङाव हाबनानै जेसेबांनाखि बे अमानि फिसा फिसा खोमोना बिबु सिंफ्राव बेबायदिनो जमा जानानै थानायफोरखौ नै बेफोरबायदि खुन्दुं फिसा फिसा ओंखारनाया आरामसे हासिनिजों हायस्र'नानै बोहननाय बायदि आरामसे हायस्र'नानै बोहनो आरो बे हिसाबैनो बेफोरबायदि थारायखौहाय जानो थाखाय गोनांथार मानसिया नोंथांमोनाबो निस्सय बेफोरबायदि थारायखौहाय जानो हागोन आरो सोरबाफोर जाथाराब्लाबो बे थारायफ्राखौ बेबायदिनो जानो हागोन आरो ओरैबायदि गोथावखा ओंख्रियाबो टेस्टिल'खा नोंथांमोनाबो निस्सय जानो हागोन आरो दा नायलांबाय थादो लोगोफोर नै जोङो थारायखौहाय बेफोरबायदि जिरबाय आरो नै बेफोरबायदि जिरनानै लाबाय बायनो गबाय अबसे बेबायदि मैगंफ्रा ओरैबायदि भिटामिन दं आरोना बेयाव मेडिसिन थबसेबो गैया दा हाग्रानि मैगं नै ओरैबायदि आलुजों लगायनानैहाय दा बेखौ फ्राय जासिगोन आरो एक्चुअलि बेफोरबायदिखौ जाखानांगौ मानसिया